बेनिखायनोथ' बेफोरबायदि गोलोमनायखायनोथ' सिख्लाफोरा साख्रि आवला हौवा नागिरो न' बेफोरबायदि जाब जुब थानो गोनां जानायखायनो नङा होमबा सिख्लाफोर बरायग्रोनाय जाबाय दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय जोंहा बोराय बुरै ड्रागन थिलियाव दं आरो ड्रागन माने ड्रागनाबो मोनबा खुंथिल' बेनिफ्राय दा साफा खालामनो नागिरदों दैज्लां बोथोराव दांनोनो मोनाखै ओमफ्राय मोजां दांनानै जुदि भिटामिन होनाय मोनबा फिथाइ थायसिगोन आरो ओमफ्राय समखौनो मोना ओरैजा बाजाराव थांनांगौ ओरैजा माइ गायनाय बोथोर गारा ओमफ्राय दा साफा खालामनो नागिरदों ओमफ्राय नोंथांमोन आंखौ ओरैबायदि नेचार नुयोना ओमफ्राय बेनिखायनो आं भिडिअखौ नोंथांमोन नायाना ना मेकआप ना क्रिम लायाखै आं गरमाव ओरैबायदि खानायखौनो खानबावसिनि लोबनानै ओमफ्राय फथाबो गैया सनाबो गैया सनाखौ गानखानो हाया आं सनानि सना दानोलाय अबाव जोंहा फैसायानो गैया हासबेन्डआबो लाथिख' ओमफ्राय गरम बोथोरजों क्रिमबो फुनाखै आरो ओरैबायदि ओमफ्राय गोलोमदोबो ओरैबायदि सान्दुं दा बे साहायावसो आङो जिरायना दं नालाय बेनिफ्राय मा बुंबावनो दा खनाखौनो गानखानो हाया नालाय ओमफ्राय गोदोनायावबो गाननो हाया गरमाव दा गोजां बोथोर एसे थान्दा जोब्बासो गानसिगोन आरो आसानल' गानबाय फथाबो थुवाखै आरो ओमफ्राय बिदिनो जेनेबा सोरबा नायबा नायथोंसै मानो होनबा आं सोरबा नायबा बरजाया नायबा बरजाया नङा होनबा आंहा देनां आंहानि गथ'फोरखौ नायनो होननासो दोनदों आरो बिदि आरो ओंखायनो जेबो फाला गैया जि नेचारखाय मालाय दानि जुगाव मेकआप फुननाय जि मोजां गाननाय बेफोरखौसो नायोना मानसिफोरा आंनो मा दं क्रिमानो फुनाखै खानायबो खानाखै ना गुस्थियाव लिपस्टिक दं ना सना दङ ना गोदोनायाव सना ना खोमायाव सना खालि आसान गंनैल' आरो दा नोंथांमोना गोसो दङब्ला जोंहाजों खामानि मावनायाव थाफादो होनलाय नायदो एसे हासबेन्डखौ रायै लाना फैदों आं मैया एसे साफा खालामदों जि अलसिया ना अलसिया र' नामखौनो अलसिया बर'सो दोननांसिगोन खोमा गोसोनि मारुआव जिरायनानै दङ आं नोंखौ नेनानै नोंनिनो दिङाखौ लामा नायनानै नोंनिनो दिङाखौ लामा नायनानै गोसोनि मारुआव जिरायनानै दङ आं नोंखौ नेनानै नोंनिनो दिङाखौ लामा नायनानै नोंनिनो दिङाखौ लामा नायनानै साननैसोनियाव लागोन र' कमप्लिटलि लिरनासो दोनदों माबायाखै प्रेक्टिस खालामाखै आरो आं मेथाइखौ जा मोजां मोनो बेनिखायनो प्रेक्टिस खालामनांगौ आरो दा समबो गैया ओरैजा हासबेन्डआबो बादुला बिदि मावफायाबानो उफाय गैया आंसो मावग्रोनो थिनबावबाय ओमफ्राय आं बुंबाय र' आं भिडिअ लानो मोनाखै बे साननैसोआ आंनि दाउखा बायदि महरखौ दिन्थिनो मोनाखै लोगोफ्रा नायनो नेबाय दं खोमा बिदि होननानै माने भिडिअ बानायग्रोनि आङो नों मावग्रो होननानै बुंदों नायना मावबाय आरो मानसिथिनो दाहारा गोजा लाना फैदों आयु आयु शिब बाबाया दानाय ना पार्बतिया दानाय ना आफा बाथौआ दानाय होनलाय बिदिनो जिरायनानै दा दं आरो जा मेथाखायनि आंबो आंनि भिडिअखौ नायनो मोननाय नङा माने ओरैबायदि मेथाना इसोरथिं हारारा ओंखायनो आंनि भिडिअखौ रावबो नायथारा लोगोफ्राबो ना उफाय गैया आरोना नायाबालाय मा खालामबावनो थेवबो जोंहा सिगाङो जोंनि आइ आफाया माबोरैमोन होननानै देनां गथ'फ्रा नायनायनि आरो बेजों भिडिअखौ लाबोयो आरोना बिदि आरो हासबेन्डआ अना खालाम मावगासिनो आं लेक्सार मारिना थाबाय खम गोसोआव सानबाय ओरैनो आंखौ मावनो लिंफ्लादो ओरैनो आंखौ सापर्ट होफादो होननानै हारा सानना लानाय जादो साननायनि साननि आं मावनोसै दे लोगोफोर दसे नायनांगौनो जाबाय आरो नोंथांमोनाबो बायाबा सम दंब्ला आरो हिन्जाव मानसिफ्राथ' खामानियावनो थायोना फिसा फिसा खामानियानो हिन्जाव मानसिफोरनिया गोबां जायो समखौनो मोना आरोना दा नोंथांमोना सोरबाफोर समबो मोनजानो हायो खिन्थु आं सम मोना आरोना बिदि आरो नायनांगौनो जाबाय आरो बाराद्राय बुखि जायोखोमा ना बुखिथ' बुखिथिनि मावनोसै
मेंबाय लोगोफोर नै नायनाय माबायदि गोलोमदों गरम बोथोराव खामानि मावनाया बेनिखायनोथ' बेफोरबायदि गोलोमनायखायनोथ' सिख्लाफोरा साख्रि आवला हौवा नागिरो न' बेफोरबायदि जाब जुब थानो गोनां जानायखायनो नङा होमबा सिख्लाफोर बेनिखायनोथ' साख्रि आवला नागिरो जाबायदि नुदों ना माबायदि गोलोमदों आयु नै भगबानासो मिथिगो हाग्रान सैथारा बे ड्रागन जाता ड्रागन आरो एकदम गार दादा नोंथांमोन भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालाम शेयारखौथ' गोजाननि खोथा मोजां मोनबा खालामबानो जाबाय मोजां मोनबा दा खालाम आरो सम दङबा नायदो भिडिअखौ दसे आरो सम गैयाबा दानायसै आरो बेनोसै आरो जोंनि खामानियाबो जोबसिगोन बे मोनसेल'सै बेनिखायनो आं थास' आथिं खानो थांनो नागिरदों आरोना दा गाव थांफायोबा मोनसे आदार थासिगोन आरो गाव मावबाय थायोबाथ' मावबाय थाथोंसै आं हारसिं थांनो बोरैबा मोनो बेरे जोबथाय नालाय बाराव थांबा दा बेखिनियानोसै हारायानो 1 2 3 4 खैथा हारा दं बेनियाव डेन्जार हिन्जाव मावफानांगौ आरो बेनो खोथाया हिन्जाव मावफाबाथाय मावबाय थागोन आरो रांख्रुबख्रुबाबो मथाथालाबो खामानि मावनाया जानो हायो खिन्थु आं थाफानांगौ आरो आंनि तेव तेव रायलायबाय थायोना हारसिं जाबादि हारसिं जायोना बेनिखायनो आरोना दा बेखिनियावनो दोनथ'नोसै दे खोथायाथ' ओंखारबाय थायो नङा होमबा सालाय हारा गैया नालाय ओंखारबाय थायो खोथाया बाय बाय